Guys, नै प्लाना ओपनिं जाबाय मैया ओपनिं खालामदों ओरै मा गदों नायदो वाव सम ओरैजों गजोबो नै नुवाखै रायजोफोर गिबियावनो बयखौ बरायहरलायबाय आंनि गुवार बिखाजों दिनैनि भिडिअआव ओमफ्राय दायो दंफैयो आङो दाखालि समाव मोनसे भिडिअ बानायनाय मेसिन लाबोनाय देखायदोंमोन ना बे जायगायाव दंफैयो आङो नोंथांमोननो दसे उनाव देखायगासिनो ओमफ्राय आं गोजौआव दं दा ओरैहाय नायनो हागोन ओरैहाय नै हट मिक्सार मेसिन दं ओरैहाय नै बैनो जाहैबाय हट मिक्सार मेसिन नै ओरैहाय दङ जाहैबाय क्रेसार दाखालिनिया नै बेनोमोन मेसिना दाखालि लाबोनाय मेसिना बैनो आरो नायनो हागोन नै र' दसे उनाव नोंथांमोननो खाथियाव थांनानै देखायगासिनो आङो मारै मारै मा नुयो बबेजों ओमफ्राय दाथ' बिराद आंनि रायलायनायखौ मोजां खोनाया जानो हागौ बिराद साउन्ड जादों माने मेसिन सालायगासिनो ओरैहाय बिराद साउन्ड जायो नै बेयाव मेसिन सालायगासिनो ओरैहायबो दं नै खामानि सोलिगासिनो आरो नैबे जाहैबाय मबाइल क्रेसार होनोमोन बेखौ दा सालायबाय आरो दाखालिनो अपेनिं जादों ओमफ्राय आं अपेनिंआव भिडिअ लाबोनो सोलाबासै बिराद खामानि बेस्थ थानानै भिडिअ लाबोनो हायाखै आरो दा नायदो नैबे ओमफ्राय गोजौआव थानानै पगलेनजों गारहरबाय थायो आरो नैफ्रायनो बेनिफ्राय ओरै थांबाय ओरै थांनानै बैजों ओरै गलायजोबो आरो नै ओमफ्राय बबेथिं मा अन्थाइ गयो बेखौ आं खिन्थालांगासिनो मारै नै ओरै नायनो हागोन गिबियावनो नैबे साइडजों गनाया जाहैबाय मा होनो 10 mm ओमफ्राय बै रिपिट थांफिननाय आरो बै नुनाया बे रिपिट ओमफ्राय ओरै दं जाहैबाय डास्ट नैबेयो हाद्रि सबसे गुन्द्रा फिसासिन बेयो जाहैबाय डास्ट ओमफ्राय हौरैहाय देखायगासिनो आङो ओरैजाय मा दं नायनो ओरैजायबो गगासिनो नायनो हागोन आरो नै बिथिंहाय गगासिनो बै गनाया जाहैबाय 6 mm नैबे फार्स्टनिया 6 mm बै फार्स्टनिया 20 mm जाहैलायबाय आरो ओमफ्राय बेनि थाखाय बै दै थिंखि गारि बेखौबो नांगौ जाना फैयो माने दै सारनांगौ जाहैबाय दै होबाय थायाबा बिराद गुफुं सिलाजोबो आयौ नुखाया दाखालि फार्स्ट मेसिन रायलायनायावथ' हाबाब लामाबो नुवाखै गावजों गाव सौग्रावनानै खांग्रांलायदों फाग्ला बायदि हाद्रि सिफायोना दै होआबा ओरैजाय दंजोबो आरो मेसिनफ्रा बेनो ओरै गबाय बिराद माने बिराद पावार आरो बे मेसिना बिराद अन्थाइ बख'नो हायो सानसेयावनो बिदि फैबाय थायो नै ओरैनिफ्राय फैयै नै बेजों गफैबाय आरो नायनो हागोन नै बेनो आरो नोंथांमोननो देखायनो नाजानाया दिनैहाय भिडिअ लाबोफिनबाय नै मेसिनफ्रा बेबायदियानो नोंथांमोनहा मेसिनखौथ' दाखालि देखायखांखाबाय आं ओमफ्राय सालायनायखौसो देखायनाय जायाखैमोन दिनै देखायबाय आरो बे बोरै थ' नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदों जानो हागौ मानो होनोब्ला बे क्रेसारनि भिडिअ लाबोलायबाय आं दाखालिनो लाबोगौमोन आङो मोनसे भिडिअ दाखालि अपेनिं जादोंमोन नालाय ओमफ्राय खामानियाबो दाखालिनिफ्राय एसे सोलिबाय ओमफ्राय आंहासो बेस्थ' सोलाबाखै ओमफ्राय ओरैहाय माखासे आबहावा गुबुंहोग्रा बुस्थुबो दं बै हट मिक्सार मेसिन बेखौबो सालायगासिनो दायो र' बिथिंबो देखायगासिनो आङो ओरै बै हाजो दरसे बारनानैसो आरो बैथिं हाजो दंना बे हाजो बारनानैसो हरै दंहैयो लोगोफोर ओरैहाय जाहैबाय मोनसे आबहावा गुबुंले खालामग्रा हट मिक्सार मेसिन मानोना बेबो गोनांथार लामा फिस होनायाव ओंखायनो उफाय गैया नै बेफोरबायदि उखुन्दै खुदोंबाबो सालायनांगौनि गोनां जाबाय माने बिदि नङाबानो प्लास्टारानो जाया आरो लामाया कार्पेटिं होनाया नायनो हागोन नै बेबो जानानै दंखायो जोंनियाव गासिबो रेडि जोबखा ओरैहाय बिराद गिदिर अन्थाइ दं बे अन्थाइखौ बै मेसिनावनो उख्रुबजोबगोन जोङो ओमफ्रायहाय ओरैहाय जाहैबाय बिराद गिदिर माबा बाक्सु बै नुदोंना बेयाव अन्थाइ आलदा सिस्टेमनि अन्थाइ दोननानै आलदा सेम्पोल दोननानै बेखौ बै बेलनि गेजेरजों ओरै बोलांनानै बैहाय जेम नैबे माने
बैहाय हिट होनानै आलाकाटारिजों मिक्स खालामबाय एलडिअ होबाय नैबेहाय मिथिबाय बेनिफ्रायनो गलांबाय आरो नैबे उखुन्दै गोसोमा बेफोरबायदिजोंनो पिच बानायो बेनो जाहैबाय जोंनि ओरै बनरगाव सिमारि एरियायाव थानाय मोनसे प्लान्ट जाहैबाय आरो माने बेयो टेम्पारारि प्लान्ट बेयो पारमानेन्ट नङा आरो नैबे जास्ट नैबेजों मोनसे रड सोलिगासिनो बे लामानि थाखाय नैबे बुस्थुफोरखौ बानायनाय जादों आरो गोजाननिफ्राय लाबोनांगौ जायो नालाय ओमफ्राय मानो गोजाननिफ्राय लाबोनो बे जायगायावनो बानाय जायगायावनो हो बेफोरबायदि गोसोखांनानै बानायबाय ओमफ्राय ओरै फैबाय आङो दायो बै गोजौआव गाखोनानै मा नुयो दिनैखाय हैनांगौ मारै बेबो मारै देखायना होजाय इलुना देखायग्राफ्रा नायनो हागोन बेनो आरो मिथिनानै नैबेजों गाखोयो नै जों बैनिफ्राय गबोबाय आरो नै बेनिफ्राय गबोनानै ओरै फैबाय रायजोफोर ओमफ्राय बेखिनियानोमोन आरो दिनैनि भिडिअआ जास्ट नोंथांमोननो जा हायो बेखौनो एसे देखायबाय आरो आङो रायलायनोथ' बिराद साउन्ड दावराव जायोना बिराद साउन्ड गेरबाङो साउन्ड पलिउसन माने मेचिन सालायबाय थानो नालाय बिराद दावराव जायो नोंथांमोनाबो मिथिखासिगोन आवाजफ्रा मोजाङै फैयाखैबो जानो हागौ आरो बेनि थाखाय नायसाबदो माने ओमफ्राय बेखिनियानो भिडिअआ बयबो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ थाबैनो गावसिबना होदो मानो होनोब्ला आं भिडिअखौ गोबावजोंसो लाबोनाय जायो नालाय ओंखायनो भिउसफोराथ' फैखाया नालाय ओंखायनो बयबो शेयार खालामना होनानै लाइक शेयार कमेन्ट फुरा लागायसिना होजोबदो आरो अब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो दोननोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय नोंथांमोनखौ बाय